सोरनाबा गोलैबाथाय बे गाज्रि घटना जानोबो हागौ ना ओंखायनो खाथिनि मानसिफ्रा माने बुंफैदों आरो Good morning लोगोफोर जों फुङावनो सिखारनानै ब्रेकफास्ट खालामखांबाय दा दुगैनो थांदों ओरैनो जबाय थादों आरो फुङाव एसे एडिटिंनि खामानि मावबाय मैया हराव जोङो मुभि नायनानै माने मैया हराव जोङो नेटफ्लिक्सआव सिरिज नायबाय थादोंमोन आरो बेनिखाय उन्दुनाया लेट जाबाय बेनिफ्राय बे सिरिज नायबाय थानाय समावनो बे होनबाय थादों आरो फुङाव रुटि जागोन खिदों होननानै हरावनो फैदोंमोननो बेनिफ्राय माबा हरावलाय माब्रै बानायनो बेनिखाय उन्दुना थाबाय बेनिफ्राय फुङाव सिखारनानैनो दिनै रुटि बानायनानै खिदों जाबाय जोङो ब्रेकफास्ट दा जाना लानानै बे दुगैनो थांबाय बेनिफ्राय आं ओरैनो जबाय थादों आरो नायबाय थादों आरो दिनैबो गरम बेयाव बिराद हिउमिडिटि जादों मैया हराव माहाय अखा हादोंमोन बेनिखाय हिउमिडिटि जादों आरो जों फुङाव थाबनो सिखारनाय नङामोन दिनै होमबाबो फुङावनो सोरबा neighbour सासेया फुजा फैदों आरो एक्चुअलि जोंनि सायाव जाय थायो बिसोरनि वाटार टेंकिया खालि दङमोन नामा मोख्राया बेयावनो गाखोनानै इदि जंखायदोंमोन खोमा बे वाटार टेंकिया गोलैहां जाना दङ थारमाने बे बिसा जाना दङ नुदोंना बे बिसा जाना दङ दा बेनिखाय जोङो फुङावनो बिसोर फैबायना फैनानै कमप्लेन खालामफैबाय सोरनावबा गोलैनो हागोन होननानै सिङाव खामानि मावबाय थायोबा गथ'फ्रा गेलेबाय थायोना बिसोरनि खर'आव बा सोरनावबा नांहैनो हागौ होननानै बिसोरो बुंफैबाय आरो बेनिखाय जोंबो थांनानै बेखौ फट' खेबनानै मालिकखौ हरबाय आरो बा सायाव जाय थायो बिसोरखौ हरबाय आरो फुङावनो दा बिसोरो माला फैयो लोगोफोर दिनै जोङो थास'जों दालि संगोन आं बेखौ रेडि खालामनानै दोननोसै आरो हाग्रानि थास'आबो बिराद टेस्टि जायोना लोगोफोर आंथ' हाग्रानि थास'बो बिराद मोजां मोनखायो उन्दैयाव आइमोनजों थाङोमोन आरो हाग्रानि थास' लायनो नागिरनो दाथ' बेयाव आरो दिल्लीयाव बहा हाग्रानि थास' मोननो दखानफ्राव जि मोनो बेखौनो जानांगौ आरो थास'खौ बिदि स्लाइस खालामनानै होबाय आरो दा आंनि खामानिया जोब्बाय बे दुगैनानै फैनानै बे संफैगोन आरो थास'जों लोगोफोर आं दुगैखांबाय आं दुगैनायनि सिगां आरो बे जोहोलावा सब बेफोरखौ थास' बुरा स्लाइस खालामना दोनखाबाय आरो दा आं दालिजों मुसुर दालिजों बेखौ बयल खालामनो हाबाय बियो बिदि थारुनखौ हारसिं माने जानो बारा मोजां मोनानो आरो दालिजों मुसुर दालि होबाथाय एसे मोजां मोनोनो आरो बारा एसे गथा जायोना ओंखायनो एसे मुसुर दालि होदों ओमफ्राय नानि खर' दंमोन ना दाख्लै ना लाबोनाय नानि खर'खौबो कुकाराव दिनै ज'नो होबाय आरो जमा दा बेहाय बेखौ बयल खालामगासिनो मोननै बा मोनथामसो होनानै बेखौ उनावहाय थाव मारिसिगोन आरो दा नोंथांमोनाथ' नुदोंना मैयानो इनि खुदुना लाबोदोंमोन ना बे जों मोनाजों थांदोंमोन ना मार्केटाव अब्ला इनि खुदुना मोनदों खुदुना इनि आधा किल' इदि लाबोदों खुदुनाखौबो आलुजों एवसिगोन आरो लोगोफोर नोंथांमोना मोनसे खोथा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे माने आं माने स्पेसियेलि आरो बे थारुन बा थास' इदि बानायबाथाय आरो आं हाइजें होखाया आरो नोंथांमोना होयोना होआबा बेखौ मिथिया आरो आं हाइजें होआ अनलि सामब्राम गुफुर आरो बानलु बिदि होयो आरो आं माने आवगायाव आरो जोंनि न'आव जोंनि आनैया बिदि बुंनाय खोनादोंमोन आरो माने थास'जों ओमफ्राय हाइजेंजों बिसोरो माने सुथुरोनो आरो माने एसे मिलायलायानो आरो थास'आव हाइजें होबा गोदोनाया मानो बिदि होनो आरो आं आवगायाव बिदि खोनादोंमोन आरो उन्दैयाव थानायावनो अब्लानिफ्राय आंबो सोलोंबाय आरो इसोरनिफ्राय नोंथांमोना होयोना होआ लोगोफोर खोन्थाहर दे अब्ला आं मिथिगोन आरो माने मानो बेखौ होनाङा बा होबा माबा जायो नामा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय आरो ओरैनो आं बयल खालामनाया खर' ओमफ्राय थारुन आरो एसे मुसुर दाल होदों आरो इनि दा थारुनजों दालि ओमफ्राय नानि खर'खौ संनोसै आरो लोगोसे नैबे फिसा एक पिस ना लादों मोनसे पिस लादों बेनि मोनसे हासबेन्डनि मोनसे आंनि मोनसे आरो अलरेडि नानि खर' दंखायोना आं नानि खर' बिराद मोजां मोनो साजों सानैबो आरो ओरैबाबो माने नानि खर'आ बिराद टेस्टि जायो आं नानि आरो सबसे गाज्रि मोननाय बाहागोआनो जाबाय लानजाय आं लानजाय थाबाबो आरो लानजायखौ जाखाया आं लागिले खर'खौनो जागोन नानि थेवबाबो आं लानजायखौ जाखाया बिराद सु थायोना लानजायाव दा नैबे देनाय मस्लाखौ होनोसै बेहाय एसे जिराबो होदों लोगोफोर जिरा
सामब्राम गुफुर आरो बानलु गोथां बयल खालामनाया माने दैयानो रानलांजोब्बाय बिलाखौ लाखा जालांखाबाय नालाय लोगोफोर ओरैबाबो इदि थारुन संबाथाय आरो इदि गथा गथा इदि मोनजाबासो आलु बायदि मोनजाबासो मोजां मोनो आरो बेनो लोगोफोर जोंना दालिया मोनबाय दा बेखौ थि खालामनोसै दा बेखौ थि खालामनानै आरोबाव बे गिदिर बाउलाव दोननांसिगोन मानो होनबा जोंहा बे इन्डाक्सनाव बानायनाय आरो साराय बे गिदिर साराय गंसेल' दङ दा भाजा खेवनांसिगोन ना खुदुनाजों आलुखौ दा ओंखायनो बेहायनो बानायनांसिगोन आरो बाखिफ्रा सब माने बे गेस स्टभआव जानायसै आरो जेसेबां आरो साराय दङ बे इन्डाक्सननि थाखाय मोनसेल' आरो गिदिर साराय मोनसेल' दङ आरो बायाखिसै दा लासै लासै बायलांसिगोन आरो लोगोफोर आं दिनै फुङाव बिहा अफिस गैयैखाय आरो एसे लेट सिखारगोन बिदि सानदोंमोन आरो ओमफ्राय आंना जाथ्राखै जिखालि आं बिदि सानोना माबा नङा माबानि जाहोनाव आरो एकदम सिखारनांगौ जायो आरो आं सिखाराखैमोन एफा मोजां उन्दुगासिनो दंमोन आरो दिनै एफा जेबो खामानिबो गैया अफिसबो गैया ओंखायनो एसे आरामनो सिखारगोन बिदि होननानै आरो ओमफ्राय दरजायावनो एकदम कलिं बेल बिदि दामना होबायना ओमफ्राय आं सानदों सोर जाखो बे डास्टबिन लांग्रा आबैयासो फैबाय नामा बिदि होननानै आरो थांबाय आरो थेवबाबो जबरदस्ति सिखारनानै ओमफ्राय नुबाय जोंनि खाथिनि आरो नैबोरसो बे माने जोंनि सायाव थायोना गोजौआव जोंनि सायावबो माने भारा थायोना रेन्टआव थायो जोंनि सेम माने मालिकनिनो आरो सेम अनारनिनो आरो बे माबायाव सादावबो बानायनो हादों बिसोर थायो आरो दा बिसोर गैया माने बे कर'ना भाइरास फैनायनिफ्राय न'आव थांदों आरो बिसोर बिहारि आरो दा बिसोरथ' मानसिया गैया नालाय बे मोख्राफ्रा फैनानै बिसोर दैनि टेंकिखौ माने साइड खालामना होबाय आरो माने सब इदि सोमाव मोख्राफ्रा बिराद जमा फालो फैयोना फैनानै बिसोरो माने टेंकिखौ साइड खालामनानै इथिं लाबोबाय आरो गोलैहां जादों दा थारमाने दाख्लैबो बिसोरो फैदोंमोन फैबाय थादों मैयानिफ्राय एकदम गार्डआबो फैयो बुंनो नेबाराबो फैयो ओमफ्राय मैया आरो बिथिं जोंनिथिं दङना माने बे न'खरा बे जोंजों नांजाबनाय नेबार बिसोरबो मैया होख्राव बुंनानै जोंखौ लिङै आरो बुंबाय आरो ओमफ्राय माने बिसोरनि बे माबा दङना किटचेननि बिदि स्लेब दङना मैया बारहुंखा फैदोंमोन आरो बिदि बेलासियाव बारहुंखायाव माने बे साइड जाना थानाय टेंकियानो आरो बिसोरनि बे किटचेननि स्लेबाव गोलैहां जादों आरो दा बेखौनो बुंनो फैबाय थादों आरो बिसोरो अनारखौ बुंदोंना बुङाखै बिदि होननानै आंथ' अलरेडि दाख्लै बुंबायनो आरो फट'बो थिखांना हरबाय अनारनो ओमफ्राय अनाराबो दाख्लै समफोर फैनानै रायज्लायबाय आरो बिदि दाथ' बिसोरो जायफोर जोंनि सायाव थायो बिसोरथ' दा गैयानो जेब्ला बिसोर न'निफ्राय फैगोन अब्लासो फाहामगोन बिदि होननानै आरो दा आरोबाव मैया बे बारहुंखा फैलायबायना बारहुंखा फैनानै आरोबाव एकदम दा इदि खेंख्रा जाना दङ आरो आवगायाव एसे इदि साइड जाना दंमोन दा पुरा टटेलि इदि बेन जाना थाबाय आरो माबायानो बे टेंकियाबोथ' बिराद भारीना बायसान्स जुदि गाहायाव गोलैबाथाय आरो सोरनाबा गोलैबाथाय बिराद गाज्रि घटना जानोबो हागौना ओंखायनो खाथिनि मानसिफ्रा माने बुंफैदों आरो मोजाङानो जादों जेखि जायाथ' सोरबा नङा सोरबा जुदि बायसान्स इनजुर्ड जायोबा ओरैनो माने ओंखायनो खाथिनि मानसिफ्रा नेबारफ्रा बुंफैदों आरो जोंबो जि खालामनांगौ जि बुंनांगौ जोंथ' जेबो खालामनो हायाना दा अनारासो खालामगोन जेखिजाया सानैयाबोथ' इसोरबो गैया दा अनारा मा खालामो जों बुंनांगौखिनिखौ बुंबाय आरो बुंनानै दोनबाय आरो जोंनि जि रेसपन्सिबिलिटि दंमोन जों बुंनानै दोनखाबाय आरो अलरेडि बिथांमोनखौ दा ओंखामा मोनबाय एसे रेस्ट लानानै दा उखैयाखै अलरेडि दिनै फुङावनो सिखारनानै फुङाव माने जेब्लानाखि फैबायना मानसिया फैनायनि उनाव सिखारनानै आरो अलरेडि माने बे खिर'थि बानायनानै जाबाय आरो मैया हरनिफ्रायनो आंहा जि क्रेभिंस जाना दंमोन आरो खिर'थि जागोन बिदि होननानै आरो आंहा बिदि गेजेर जायो जि बुस्थुखौ आं जानो लुगैयोना एकदम बानायना जाखागोन जेब्लासिम जानो मोना ना अब्लासिम आंहा माने बोरैबा गोसोआ गोजोना मोनो आरो लोगोफोर जोंना ओंखाम मोनबाय दा ओंखामखौ जानोसै आरो दिनै जोङो बानायबाय बे थारुनजों ना बानायदों दिनै मैया लाबोदोंमोन आरो बेखौ बेनिफ्राय बिथिं खुदुनाजों आलु फ्राय आरो जेबो गैया आरो सिदा ओंखाम दिनै हेभि मोनसे दंखायोना हेभि थाबा बिदि बारा बानायला आरो मोनसेल' बानायनाय जायो जोङो मोनसे मैगं बैसा मोनसे बानायो बेनिफ्राय मोनसे सबजि बानायो आरो बेनो सिम्पोलै जायो आरो आलासि फैबा भेराइटिस बानायो आलासि गैयाबा सिम्पोलै जायो आरो बेनिफ्राय थारुन दङ ना थारुना अलरेडि बहुत हेभि
बेनिखायनो जों बारा जानो हानाय नङा होननानै खमै बानायदों अलरेडि ओंख्रिया बारा जाखाबाय बि मैया जेसेबां लाबोदोंमोन ना थारुन ओमफ्राय बि सिंगोल माने थारुनखौ हारसिं मोजां मोनानो आरो एसे दालि होफादों दालि होबासो बि मोजां मोनो ओंखायनो एसेल' होदों आरो आं जास्ट नाम मात्र आरो ओमफ्राय इडिटिं खालामबाय मोनसे भिडिअ एडभान्स दिनै उइकेन्ड ना उइकेन्डखाय आं भिडिअफोरखौ सिगाङावनो इडिट खालामनानै दोनखाबाय आरो बेनिफ्राय खायसेखौथ' आपल'ड खालामनानैबो सिडुल खालामनानै दोनखायो आरो आं होमबा अट'मेटिकलि बे थांखागोन आरो टाइम फैबानो टाइम जाबानो अट'मेटिकलि फैखागोन आं एकदम लास्ट टाइमसिम नेबाय थानो बायो आरो आं जिखुनु बुस्थुखौनो लास्ट डेटसिम नेबाय थानो बायो आरो बेनिखाय एन्ड टाइमसिम नेबाय थाया आं बेनि सिगाङावनो बेखौ आपल'ड खालामनानै सिडुल खालामखायो आरो बिदिनो ट्रेन थाबाबो बा एयारपर्टआव जुदि फ्लाइट थायो होमबाबो आं टाइमनि खमसे खम 1.5 घन्टा सिगाङावनो आं नेगोन आरो बेयाव थानानै बरिया नेनानै बरिया जबाय थागोन खिन्थु एन्ड टाइमाव आं बिदि थांनो मोजां मोनो आरो माइन्डआबो माने टेनसनाबो फ्रि जायोना बार्डेन एसे फ्रि जायो नै लोगोफोर जोंना दिनै ओंखामा थारुनजों ना स्पेसियेलि नानि खर' दा लोगोफोर जों ओंखामखौ जानोसै बेनिफ्राय दिनै ब्लगखौबो बेयावनो फोजोबनोसै दैनिफ्राय जोङो बेक फुनबाय थादोंना दैनिफ्राय जोङो बहुत रेकर्ड खालामबाय दिनै नङाबा बहुत गोलाव जालांगोन बेनिखाय दिनै बेयावनो फोजोबनोसै आरो नोंथांमोना मोजाङै थाबानो जाबाय सेफलि थाबानो जाबाय आरो नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ अब्लासिम बाय बाय थारुना गोदानखाय बिराद टेस्टि गोबावनि उनाव मोजां थारुन मोनजादों ने बे गोदानै खालामनाय दां आबाद गोदान आबाद मावनाय फार्स्ट ओंखारजेनदोंसो ना